खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो चिकन क्रिएटर यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ खालामदों। बेनि थाखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। आं आसा खालामो दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि जोबोद इम्परटेन्ट होननानै आं सानो। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायखाबाय। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअ फैबाय थानायखौ नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदियै खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला। दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। स' लेट्स गो। दिनैनि टपिकआ जाहैबाय जिअ कम्पानि। बयबो मिथिगौ नङा होमबा जिअखौ आजिखालि जिअ सिम होननानै बुङोब्ला बयबो मिथिखायो, बयहाबो बाहायखायो जिअ। दा बे जिअ सिमा बा बे जिअ कम्पानिया जोंनि थाखाय बा जोंनि जायफोरा जिअ इउज खालामो बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेरथार खौरां लानानै फैदों। जाय खौरांखौ नों मिन्थियोब्ला सोमोनांगोन, आसरित जागोन, जिअआ बिदि खालामनो हायोना होननानै। स' नोंथांमोना जा खोनादों बेयो नंगौ, जिअआ आसरित मोनसे खौरां लानानै फैदों। जिअ कम्पानिया जिअनिफ्राय गुबुन सिमाव कल खालामनायखौ बन्द खालामाखै, नाथाय चार्ज लागोन। बेनि थायाव चार्ज लागोन। जिअ टु जिअ कल खालामोब्ला फ्रियानो थागोन, आरो जिअनिफ्राय गुबुन सिमाव कल खालामोब्ला पार मिनिटआव 6 पैसाहै नोंथांनिफ्राय चार्ज लानाय जागोन। जिअ टु जिअ फ्रि, जिअनिफ्राय गुबुनसिम, जेरै जिअ टु एयारटेल, जिअ टु भडाफन, जिअ टु BSNL आरो गोबां बायदि बेफोरबायदि सिमाव कल खालामोब्ला नोंथांनिफ्राय चार्ज लानाय जागोन। नोंथाङा खोनाबाय जानो हागौ जिअ कम्पानिया जोंनि थाखाय बेसेबां गेदेर खौरां लानानै फैदों, बा मोजां खौरां ना गाज्रि खौरां नोंथांमोना गावनो बिजिरदो। आं दा बावैसो निउस खौरां मोननाय मोना, बेनि थाखाय थाब भिडिअ खालामबाय। आरोबाव नोंथांमोना मिथिगोन जिअआहै बे गेदेरथार थांखिखौ माब्लानिफ्राय मावफुंगोन बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय नायबाय था। बे गेदेरथार थांखिखौ जिअ कम्पानिया 10 अक्ट'बर 2019 खालारनिफ्राय मावफुंगोन। 10 अक्ट'बर 2019 खालारनिफ्राय मावफुंगोन होननानै खौरां मोनदों। आं खौरां मोननाय लोगो लोगो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय भिडिअ खालामबाय। आंनि भिडिअ खालामनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोननिफ्राय आसि थुनानै बा आंनि गोरोन्थिफोरखौ दिन्थिना हरगोन होननानै आं मिजिंथिबाय। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ बयबो मोजां मोनगोन, आरो बेजों लोगोसेनो आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन। जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारनायखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।